खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै 5 मे। नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोनां खौरां मोननैसो लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि खौरांखौ खोनासंगोन होननानै आसा खालामो आरो बयबो सापर्ट होगोन होननानै आसा खालामो। नोंथांमोना दासिमबो जाय गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखै अननानै साबस्क्राइब बानायना होदो, लोगोसे शेयारबो खालामना होदो अननानै। उदालगुरियाव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो मोन्दों। उदालगुरिनि माजबाद सिखादाङा गामियाव गोबां रोखोमनि आइजें गावग्रा गिदिर हाग्रानिफ्राय बोखांनो हादों। पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव बेबायदिनो आइजें गावग्रा बोखांनो हादों। बियो मोनसे हान्जानि दोनखोमानाय जिनिस नामा होननानै सन्देह गोसोआव साननाय फैदों। गासै बेयाव बोखांनो हानाया जादों गं 6 मेगजिन आरो गं 6 एके राइफल आरो गं 79 गुलि आरो गंसे पिस्तल मोननो हानाय जादों। नाथाय गामिनि ओनसोलफोरा जोबोद सोमोनांदों। बबेबा मोनसे हान्जानि उदखारि दोनखोमानाय नामा होननानै। दिनै आरोबाव बर' हारिनि गेजेराव फिन खेबसे सोमावसारफिनगोन एबसुआ आरो ओंखारगोन। BKWACनि सिमा थि गैयैनि थाखाय दिनै एबसुआ गोदानै सोमावसारफिनगोन होननानै जोङो माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मैयासो जानानै थांनाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ग्रिन फिल्डआव UPPL हान्जानि हानजा सुरनायाव गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन प्रमद बर' आरो उरखावग्रा बिथांमोना बे हानजा सुरनायाव नुजाफैनानै जाफुंसार खालामफैदोंमोन। मैयासो जानानै थांनाय इलेक्सन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि इलेक्सनाव मोन्नैबो हानजायाबो देरहादोंमोन। नाथाय बेनि गेजेराव जोङो ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। बेयाव BPFनि स्ल'गान होनायखौ जोङो माखासे ससियेल मिडिया आरो फ्रावबो गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।